साफ्रोमबो चेयारमेना खाना जानायनि मुङावहाय एसे डनेसनखौ खालामनांगौ आरो रायजो राजाफोरखौ गोजोन होनांगौ होननानै बिथोन हरदोंमोन। बे समाव आङो राजि जादोंमोन। आङो पार्टिखौ नागारनो सानाखै। गोजौनिफ्राय सोरबा सासेया आंखौ खबर लाबा हामगौ होननानै आं नेबाय थादोंमोन, नाथाय रावबो खबर लायाखै, फनबो फैयाखै। मेम्बारफोरनावबो रावबो फन फैयाखै, इन्टेलेक्सुवेलनावबो फन फैयाखै। साउथ गंगिया बिसिडिसि चेयारमेन हिसाबै मिडिया बिथांमोनखौ आं गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय अननायखौ जासिहरग्रोबाय फुंबिलि समावहाय। दा आंनि साउथ गंगिया बिसिडिसियावहाय मोनसे दुखुनांथाव जाथाय जादों। दा बेखौ आं साफ्रोमबो मेम्बार आरो आंनि वार्कार बिथांमोनखौ लेंहरनानै मोनसे प्रेस मिटनि गेजेरजों बयनिसिमबो मिथिसारहरनो लुबैदों। मानो होननानै बुङोबा आङो गोदो गोदायनिफ्रायनो बर' जाथिनि थाखाय भलन्टियार पस्टआव मावबोबाय आरो बर' हारिनि जारिमिनखौ लानानै बड'लेण्ड सोरजिनायनि मोनसे सिमांखौ लानानै आंबो नांथाबबोबाय। दा बे समावहाय आङो थांनाय MP इलेक्सनावहाय जोंहा जयन्त बसुमतारी सारखौ जोङो गोसो मोदोम जिउ होनानै मोनफ्रोमबो गामियाव मेम्बारफोरखौ लानानै मबिलाइस खालामदों। दा बेबायदिनो आंनि माबायावहाय बिसिडिसियाव मोनफ्रोमबो सेन्टारावहाय जेनाखै। आंजों लोगोसे गोबां माने दरंगाजुलिनिबो सासे एक्सपार्ट कमिटिनि फैनानै बेरायफादों आरो बेजों लोगोसे सेरफांगुरिनि सासे माधब सेबा कमिटिनि सासे प्रेसिडेन्ट बिथाङाबो बेरायफादों। बिथांमोनानो मिथिजोबगोन दा आंनि फिल्डआ माबायदि। दा बे खेथ्रआवहाय देरहानायनि उनाव आं जे चेयारमेन हिसाबै जों बयखौबो लेंहरनानै पार्टि ब्लकआव बेदर जानायनि मुङावहाय जोंखौ खावलायदोंमोन जे साफ्रोमबो चेयारमेना खाना जानायनि मुङावहाय एसे डनेसनखौ खालामनांगौ आरो रायजो राजाफोरखौ गोजोन होनांगौ होननानै बिथोन हरदोंमोन। बे समाव आङो राजि जादोंमोन। खिन्थु आं सोंहरदोंमोन, TC-नावबो सोंहरदों आरो सासे चेयारमेन लोगोनावबो सोंहरदों खामानिया बबे मार्क, फैसानि मुङाव मा होगोन बेखौ आङो क्लियार लाहरदोंमोन आरो फैसा बिगोमाबो सोंदोंमोन नों आं जे नोंनो एथ' हरगोन नोङो मा आंनो होगोन। बेहाय सोंनाय फिननाय जालायनानै बिथांमोनहा MGM रिगाखौ गोजोननाय मोनाखै। बेनि थाखाय आङो रांखौ माने जगायनो हायाखै। दा बेवहाय आं सासेल' रायलायाखै, ओरैहाय जोङो उथुम गाबानाव आं थांदों, बेनावनो आं अखा थंब्लेट उन्दुनानै फैदों। टेनसनजों आङो माने गासिबो साननाय मानि जायैयाव बेनावनो हर थाबोदों आरो फनजों आं कन्टेक्ट खालामदों। बड'फोरनि बिफननावबो आं कन्टेक्ट खालामदों। दुरजय बिथांनावबो आं फन खालामदों, माने फैसा गैया बेफोरबायदि होननायलाय जेरैबो जायैयाव आङो फुङाव सिखारनानै फैनानै न'आव नोंथांमोनहा हायोबा खालामदो होननानै आङो बिथांमोननो फन खालामहरनाय जादों। दा बेवहाय फन खालामहरनानै बिथांमोना सासे फैबाय, फैनानै सोंफैबाय खामानिया बोरै जाखो। ओमफ्राय आंथ' बुंबाय जायाखिसै। दा बे समावहाय आंबो फैगोदानसो न'आव, ओमफ्राय फिसालायाबो अखा थंब्लेट आं फैनाय जायाखिसै मानि थाखाय फैयाखै, खबर मोनबाय अखानायैनो माने खाना जानायनि थाखाय फैसा हरनांगौ। दा बेवहाय फिसालायाबो गरम जाबाय, न'खरावबो गरम जाबाय, बयनिबो न'खराव बिदि जाखायोखा। खिन्थु आं जे हरनो हायाखै बे दायाव जे आंखौ बिदि गोबां बदनाम खालामबाय, आं बेनि सायाव बिराद दुखु मोननाय थादों। आरो फरायफुबाय थानाय गथ'खौ जे बिदि बदनाम खालामदों बेनि थाखाय आं बिराद गोसोआव दुखु मोनदों। अब्लाबो आङो पार्टिखौ नागारनो सानाखै। गोजौनिफ्राय सोरबा सासेया आंखौ खबर लाबा हामगौ होननानै आं नेबाय थादोंमोन, नाथाय रावबो खबर लायाखै, फनबो फैयाखै। मेम्बारफोरनावबो रावबो फन फैयाखै, इन्टेलेक्सुवेलनावबो फन फैयाखै। दा माबोरैहाय बिदि आंखौ डिजार्भ खालामनो हाखो, बिनि सायाव आंनाव गाबखांनाय फैदों आरो आङो लामा नागिरनो गोनां जादों। खार'ना मा बे एसे एनै माने गोरोन्थिफोरखौ खेमाना होनो हायै जाहोना मा जाथावगौ, बेयाव आं एसे दुखु मोनदों। आरो आं दासिमबो नेनानै दं जाहाथे फैनानै गोजौनिफ्राय फैनानै मा जामारदों बेखौ खेबसेबाबो फैनानै जाहाथे
रायजो राजाफोरजों लोगोसे मेम्बारफोरखौ लानानै मोजाङै मोजां सावरायजानो आं लुबैदों। आरो बेनिफ्राय आंखौ जे बुंदों अनेक माने सरकारनिफ्राय फैनाय जिनिसफोरखौ माने बियो रायजो राजाफोरनो बिलाया माया बेफोरबायदि अफिसावहाय सियार आलमारि फैदोंमोन बेखौ आङो अफिसा जानद्राय हिसाबै बे ओनसोलना बर्डार हिसाबै गोजानाव थांनो बानायलाय आं न'आवनो बे गोनां गोनां लेखाफोरखौ दोननो थाखाय आं आलमारिखौ दोनदों। आरो जुदि बिसोर दाबो आंखौ दिनै जानो लुबैदोंबा आं दोनहैगोन, बाहाय आंहा जेबो प्रब्लेम गैया। मोनसे कम्पिउटार फैदों, कम्पिउटारखौथ' आङो आदित्यनो हरबाय, गावनो लाखिखादों संगे संगे। आरो मोनसेया जाहैबाय माइकआथ' बेनावनो दंहैजोबसै दा आदित्यनावनो। आरो बेनिफ्राय सियारफ्राथ' सियार अफिसावनो दोनखादोंमोन। दा अफिसनिफ्राय आंबोथ' हारसिं कभार खालामनो हाया, अफिसियेलि बिराद खामानि थायो, जोबनो गैयै खामानि। दा रायजो राजाफोरनि खामानि बिसोर मावनो ना बे सिआरटिएफआव बिसोर डिउटि खालामनो? बे बिथिङाव आं गासिबो सोरबिथिं खामानिखौ आं डिउटि लाजोबनो हाया। दा बेवहाय नांगौ जायोबा प्राइमारियाव ज' सावरायनानै सिआरआ बहा थांजोबखो बेखौ सावरायनो हागोन। ओमफ्राय दाख्लै फैदोंमोन निउ इस्लामपुर टार्निंआवहाय मोनसे 335 सलार लाइट दङ। बेखौ लांनानै बे लामायाव गारहैनानै सोर लाङोबा बिनि रिक्सखौ सोर लागोन? बेनिखाय आं दोनहैयाखै। बेखौ माने धालाय खालामनानै फाउन्डेसन खालामनांगौबा बाहाय 5,000सो थांगोन। बिनि खरसाखौ आं होनो हायिलाय आं लांनो हायाखै। महेन्द्रपुर कमिउनिटि हलाव मोनसे दङ हम सलार, बेखौथ' आं हरबाय। आरो बेनिफ्राय सुदेम बाजार मोनसे दङ स्ट्रिट लाइट 335, बेखौ लांजोब्बाय बिसोरो, फाउन्डेसन खालामथ'वाखै। दा बिथांमोनहा गावसोर खालामनोसै होननानै लांदों। आरो बेनिफ्राय टेबोल चेयारखौथ' आं बुंखाबाय, आं बेखौ लांनानै दोनहैगोन, बाहाय आंहा जेबो प्रब्लेम गैया। आंनिबो नंखाया, आं रायजोनिखौ आं दोनहैगोन। नोंथांखौ बिजौखांनायनि सिगां ब्लक लेभेलनि पार्टिनि आरो जिल्ला बा जिल्ला लेभेलनि पार्टिनि दैदेनगिरिफोरजों सावरायनाय जेबो जायाखै नामा? जेबो कनसार्ट गैया, जेबो कनसार्ट गैया। डाइरेक्टलि नोंथांखौ डाइरेक्ट डिजल्भ खालामबाय। दा माबोरै खालामखो आं बेखौ बिराद गोसोआव दुखु मोनदों। नोंथाङा मा हास्थायो बे समाव नोंथाङा? दा आंथ' हास्थायो आंनि सायाव रायजो राजाफोर बिराद खामानि दं हिसाबै फोथायनाय दं आंनि सायाव। दा बिथांमोनहा आंखौनो थाजानो लुगैयो। सोरनि दैदेननायाव नोंथांखौ बिजावखांनाय जादों? बेथ' प्राइमारिनि सायाव जाहैबाय। प्राइमारिया आंनो फनबो हराखै आरो माने प्रब्लेमखौबो देखायाखै। खालि बै माने खाना जानायनि सायाव सावरायनायावहाय रायज्लायफैनाय, बेनिफ्रायनो आरो जेबो रावनिबो फन गैया। दा बिसोरो दिनैहाय ब्लकआवहाय मोनसे डिसिसन लादोंमोन जाहैबाय, मेम्बारफ्रा गासिबो थांजोबनांगौ। दा मेम्बारफ्राथ' बिसोरजों थाङा। पाब्लिकआ माने बयबो दुखु मोनजोब्बाय। आरो बेखौ जुदि नंखाय नंदोंबा फिल्डआव फैनानै पाब्लिकखौनो सोंनो हागोन। नोंथांनि बिसिडिसिनि सिङाव मोनबेसे गामि दङ? आंनि बिसिडिसिनि सिङावथ' गासै 17टा दङ। गासै 3 गामिजों मोनसे गामि हमदों आङो मेम्बारखौ। खिन्थु सावथालफ्रा 2 गामि एक्सट्रा फिसा फिसा दङ। दा बेखौ लानानै 18टा गामि जायो। दा बेवहाय बिसोरबो आंनि सायाव बिराद दुखु मोनदों। माने आङो सावथाल भाषाबो रोंगौ जाहैबाय, राभाबो रोंगौ। आरो थांनाय फैनाय हर सान बिसोरो आंखौ लेंहरो, रायलायो। दा डेभेलपनि सायाव बिसोर दाबो आंखौ हास्थायनानै दं। नोंथाङा बे समाव हायार अथ'रिटिनिफ्राय नोंथांखौ फैनानै सावरायफैनायनि गेजेरजों बे जेंनाखौ फोसाबस्रांजानो लुबैयो नामा नोंथाङा? आंथ' फोसाबजानो लुगैयो। माने गोबाव समनिफ्राय आङो खस्थ' खालामबोनानै हारिखौ मोनसे लामाजों मोजां थांगोन साननानै थैसोम थैसोम खामानि मावबोबाय। दा बेनि सायाव जे आंनो हारिनि गाज्रि जायोबा आंहाथ' दुखु मोनगोन। बे साउथ गंगिया बिसिडिसिनि चेयारमेननि फिसाज्ला जे प्रमद बर' सारखौ मा रोंगौ बेलाय, मा दैदेननो रोंगौ मागौ होननाया मिसा खोथा।
बेनिफ्राय जोंनि 6 नं कुसुगाव समस्तिनि मानगोनां EM उकिल मुसाहारिखौबो बिदि बुंथा थुंथा होननाय बेफोर नंखाय बाथ्रा जाहैबाय। आंनि माखासे बयजोंबो प्रेसार खालामजानायावसो बिफाखौ बुंदों। माने बयजोंबो बिदि सावरायजानाय बखिजानाय मानो बिदि जानांगौ होननानै आंखौसो बिफाखौसो बुंथा थुंथा होनदों। बेखौ सोरबा जोंनि चिफ सारखौ बुंनाय जायाखै आरो EM सारखौबो बुंनाय जायाखै, सोरबा लिडारखौबो बुंनाय जायाखै। खालि बिफाखौसो माने बेफोरबायदियाव माने आंखौ सोरबिथिं माने साखाफारा नङागारा माने राजि जानाय बेफोर खोथाखौ लानानै आंखौ बुंदों बिफाखौ। दा बेवहाय जे जोंनि हाइ लेभेलनि माखासे दैदेनगिरिफ्रा सासे बा सानैनि खोथाखौ लानानै जे बिदि नंगौ साननाय आरो आंनि सायाव मोनसे बिराद माने गाज्रि नोजोर लानाय, बेखौ आं बिराद दुखु मोनदों। दा बे समावहाय जायफोर माने प्राइमारिनि फैदोंमोन, बे फैनायाव आंनिनो सासे वार्कार लोगो दंमोन, बेनि मुङानो जाहैबाय उपेन बर'। बिथाङा दंमोन। सोरबा CM सारखौबो रायाखै, प्रमद बर' सारखौ माबाखौबो उकिल मुसाहारि सारखौबो रायाखै। खालि बुंदोंल' बियो माने नोङो जुदि फैसाखौ हरनो हाखालाबा रिजिगनेसन होदोलै बाबा, बिदिल' होनदों। आरो मोनसेया जाहैबाय नांगौबा BJP आव थांदो बिदि होनदों आरोखि। खिन्थु रागाजों माने बयनिबो न'खरावथ' बिदि रावबो नांलाय खमलाय गैयाजासे माने संसार जानो हाया, बयनावबो जायो न'खरा बिदिया। दा थाखा फैसानि खोथायावहाय एसे एनैयाथ' न'खरा गरम जाखायो। दा बेनिखायनो हाइ लेभेलनि मानसिफ्रा जे नंगौ नङा आरो बे बाथ्राखौ मानि थाखाय बिदि जाखो एसे माने खबर लाफैयोबा बा सोरनिबा दारै एसे माने सोंनाय फिन्नाय खालामोबा मोजां जागौमोन, आं बेखौ माने आसा खालामदोंमोन आरो नेबायबो थादोंमोन। नाथाय दिनैसिम आंनिसिम रावनिबो फन फैयाखै। दा बेखौ आं नेबाय थागासिनो दङ। बिथांमोनहा मा सानदों, जुदि फाइनाल जाबायबा फाइनाल जाबाय, आरो जुदि जायाखैबा जायाखै, बेखौ आं दासिमबो नेगासिनो दङ। आरो नंखाय नंदोंबा बे सासे मानसिनाव सोंनो हागोन, बेयो आं जे फिसाज्लानि मुङाव फिसाज्लाखौ बेबायदि बुंदों बुङाखै होननानै आं बुङो। दा जेनेबा बे साखियानो दंखायो, बे बिथांनाव सोंनो हागोन एसे। आंनो दङ। जिखुनु जाया जेबोथ' हाबाल' उन्दैनि खोथाखौथ' लानानै लाब गैया। जिखुनु जाया बेथ' जेनेबा पार्टिनि माबाखौथ' बारा मोजां रोखोम मोनथिया। दा बिनि सायाव आं बुंनो लुगैयो आरो एसे। दा जेन'बा बे 1 लाख थाखा बिनायाव बेहायसो एसे रागानि सुख्थियावहाय बे बुंदों, गैयाथाय गैया रिजेक्ट होदोलै आफा होननानै बुंदों आरो बियो। खिन्थु बियो डाइरेक्टलि सोरबा चिफखौ बा सोरबा EM खौ जेबो बे थांखिनानै बुङाखै। बेखौ आं खुद आंनो दङ, साखिया आंनो। खिन्थु जों बेजों आंजोंल'खामोन आरो चेयारमेनाबो गावनो बाहायनो गोलांनानै दङमोन। दा बेवहाय बेनि बेलायाव आं बुंनो लुगैयो, बबेबा खेथ्रआवहाय बिसिनि माबा सालायनाया मोनसेबो जाखायाखै, आं मोजाङै मिथिगौ। दा आंखौ सोरबा मानसिफ्राबो चेयारमेनजों थाफानानै बायदिसिना माबा माबि रोंजोबबाय माबाय होननानै एसेब्लाबो बिसोरो आंखौ माबा एंगेज जाना दंखायो। दा बेनि थाखाय आङो बिसोरखौबो खावलायहरनो लुगैयो जे जाहाथे मोजाङै मिलायनानै मावनाया जोंनि थाखाय मोजां। आरो जोङो आंल' नङा, जों बयखौबो खोन्थायो, जों बयनोबो खोन्थायो, पाब्लिकफोरनोबो खोन्थायो। जोङो मा सफैदों मा सफैयाखै आं बेजों थाफानानै जेनेबा बे आंनो खोन्थायो चेयारमेन सारा। बे खोथाखौ आङो पाब्लिकफोरनो खोन्थाना होयो, उमुक सफैबाय उमुक माबाय बेफोरबायदि खोथाखौ बुङो। खिन्थु सारखौ दाननायावहाय जों रोजा रोजा दुखु मोननाय फोरमायदों। खिन्थु बे बेलायावहाय बेखौ दानोब्ला जोंबो थानाय नङा, बेखौ जों रोखा बुंनानै लानो हाखायो। बेखौ बुंना आं फोजोबनाय जाबाय। गोसो गोरबो सिंनिफ्राय जासिग्रोबाय, अननाय सिबिनाय जासिग्रोबाय। बाथ्राया मानो दिनैसिमाव मानो बिदि जादोंना, दुखु मोनदों जों मेम्बार हिसाबै। खोनानो मोनदों बे जोंनि चेयारमेन सारा डिसाइड जाबाय, डिसचार्ज जाबाय। नाथाय मारै जाखो प्रब्लेम फैदों जोंनाव। दुखु मोनदों जोङो, जायनि फलाव बिथाङा दासिमाव जोंनि फारसे गाज्रि मावाखै, रायजोनि फारसे गाज्रि मावाखै। लोगोसे बेजों लोगोसेनो बिथांमोना दि प्राइमारिनिफ्राय डिसचार्ज खालामहैदों, जोंजों रायलायनांगौमोन। प्राइमारिजों रायलायनांगौ, चेयारमेन मेनजों रायलायनांगौमोन आरो मेम्बारफोरजों रायलायनांगौमोन। लकेल एजेन्सिखौ लानानै रायलायनांगौमोन, गामिनि गावखौ लानानै रायलायनांगौमोन। नाथाय मा हिसाबै बिथांमोना साबसे लानानै सोरखौ लानानै चेयारमेन सारखौ डिसचार्ज खालामहैखो, बाथ्रा बे जादों मोनसे। आरो बिनि समाव आं बुंनो सानबावो, जोंना बे फैबाय थानाय समसिम जोंनि चेयारमेन सारखौ नांसिनगौ आरो जाहाथे बेखौनो दोनबाय थायो। आरो बिथांमोना आरो बिथांमोननि चेयारमेन गोदान गायसननायाव
आरो बिथां सिगां मदद होनायाव नाथाय जों बाहाय मदद होनो हानाय नङा आरो सापर्ट खालामनो हानाय नङा आरो जेरै मेम्बार सुबुंनिफ्राय नोंथांमोननि VCDC मेम्बारफोरनि गेजेराव जेबो सावरायनाय जायाखै? जोंनि बिथोरावथ' जों रावनोबो बिसोर बाय फन खालामाखै बिथांमोना रावनोबो बाय फन खालामाखै आरो रावनोबो कल खालामाखै लकेल एनटिटिनोबो बाय फन खालामाखै सोरबा गामि गानाव बाय फन खालामाखै बिथांमोना गावसोरनो खुद गावसोर साबसिन ज' जानानै गावसोर फाइमाया बे चेयारमेन सारखौ डिसचार्ज खालामनायखौ बेखौ नाथाय जों बिराद गोमोनाय मोनदों आरो नोंथांमोननि जे 17 जन मेम्बारफोरनि गेजेराव दा नोंथांमोना गोजाम चेयारमेनखौनो नांफिनगौ औ बे एस बे राइट जोंनो 17 जन मेम्बारफ्रा जोंनो गोजाम चेयारमेनखौ नांफिनगौ आरो बे बिथाङा डिसचार्जयै थायोब्ला जोंबो बेयाव बिथांजों लोगोसे जोंबो थांफानाय जागोन आरोना मिरुनि बा गोजौनि दैदेनगिरिफोरखौ मा खावलायनो सानो बे समाव बे जों मिरुनि दैदेनगिरि आरो गोजौनि दैदेनगिरिफोर बिथांमोनखौ आं लुगैयो बिथांमोना फैनानै जाहाथे जोंजों एसे सावरायलायफैयो प्रब्लेमा मा जाहोना मा बिथांमोना फैनानै जाहाथे जोंजों रायलायफैबा जों खोब गोजोननाय मोनगोन आरो बिथांमोनहा जों जेखौ सापर्ट होदों बे बिथांमोनहा बिथांखौनो दोनफिनोब्ला जों बाहाय रायजो राजा लोब लोब खौसेयैनो खामानि मावलांफिनगोन होननानै आं आसा खालामो जिहेतु रायजोनि फैनाय माखासे मुवा बेसादफोरखौ राननानै होआखै होननानै अबजेक्सन लाबोदों होननानै बुंदों बे बिथिङाव नोंथांमोना मेम्बार हिसाबै मा बुंनो सानो? बिथांमोना बुंदों जानो हागौ नाथाय जोंनि फारसे जों बेखौ जों हाबाय जाखिनि आसनि होदों जों मेम्बारानो गासिबो साफा गासिबो जा मोननांगौ बेखौ जों रानना होजोबदों बिथांमोना मा खोथाय रायलायदों मा माबायजों रायलायहैदों जों बेखौ मिथिया आरो ओंखायनो बिथांमोना फैनांगोन जों रायलायफैनांगोन मा आसनि मोनदों मा आसनि मोनाखै बिथांमोना जोंनाव सोंफैनांगोन गोजौनि जा डिस्ट्रिक्ट जा सेन्ट्रेलनि जा जोंनाव बिथांमोना सोंफैनांगोन चेयारमेना जेखौ जोंनो हरदों जों बेखौ फारनै रानना होदों जायफोर बिथांमोनानोखि प्राइमारिनि बिथांमोना चेयारमेन बिबाननिफ्राय बोख्लायनाय कमप्लेनखौ होदों बिथांमोनखौ माबाफोर बुंहरनांगौ? बिथांमोनखौ खावलायगोन बिथांमोना जाहाथे जों चेयारमेन सेलजों आरो मेम्बार सेलजों जाहाथे बिथांमोना बे दानि डिसचार्ज खालामनायखौ बे कमप्लेनखौ जाहाथे बेक खालामना लाबोयो आरो जोंजों मोजां गाज्रि सावरायो आरो रायलायो आं बेखौ खावलायगोन बिथांमोनखौ गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां MRM मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेम'रियेल हस्पिटाला क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय MRM मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों MRM मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार मेडिसिन इमारजेन्सि मेडिसिन पेडिट्रिशियान पेथोलजिस्ट जेनेरेल मेडिसिन डायबेटोलजिस्ट OBS एन्ड गाइनो कार्डियोलजी जेनेरेल सार्जन न्यूरो सार्जारि एडभान्स लापारस्कोपिक ENT सार्जारि डिपार्टमेन्ट अप्थमोलजिस्ट सार्जिकेल गेस्ट्रेन्टारोलजिस्ट न्यूरो साइकेट्री ऑन्को सार्जारि डिपार्टमेन्ट डार्मेटोलजिस्ट ऑर्थोपेडिक्स रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर इंटर फैसिलिटी यूनिट फिजियोथेरापी रेडियोलॉजिस्ट हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट यूरोलॉजिस्ट इमरजेंसी डिपार्टमेंट सिटी स्कैन एक्स-रे पैथोलॉजी डिपार्टमेंट वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो MRM मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854081948 93655020048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।